गुरुदेव कालिचरण ब्रह्म जोंमा आश्रमा दिनै थांनाय सेबानि गेजेरजों फोसावजानाय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादाव जाफुंसारनाय 60 फरायसाफोरखौ बेयाव बरायदों मान बावदों। 60 फरायसाफोर माने बे आनसलिकनि गेजेराव जाय मोजांसिन फिथाइ बा रिजाल्ट मोननो हादों बिसोरखौ बरायदों। लोगोसेयैनो गुरुदेव कालिचरण ब्रह्म जोंमा आश्रमनि साफ्रोमबो उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बिथांमोना बरायदों। बियो फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि मोनसे मोजां हाबाफारि आरो बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय उन जोलैनि बा जाखांफुनाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनो हागोन जों बेखौ मिजिंथिनो हायो। आरो गुरुदेव कालिचरण ब्रह्म जोंमा आश्रमा बियो ब्रह्म धोरोमनिल' फरायसालि नङा होननानै आं खोनानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बेयाव गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोराबो बेयाव फरायो आरो बियो मोनसे सोलोंथायारि आबहावा गायसननायाव मोनसे मोजां हाबाफारि आरो बिथांमोना इयुनाव आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन आरो रिजाल्ट मोनबावथों। बिथांमोननि इसिं दाथाया जौगाबावनांगौ दङ, बेफोरखौ बिथांमोना मावफुंनो हागोन बेखौ आं मिजिंथियो। बेथ' मोनसे कन्टिनिउटिया थानांगोन फरायनायनि, बियो प्रेक्टिसा थाबाय थानांगोन, फरायनाय हुदाया थाबाय थानांगोन। गोबां फरायसाफोरा फरायसालि सोलायनाय लोगो लोगो बा गोजौ सोलोंथाइनि थाखाय गुबुन फसंथानाव थांनाय लोगो लोगो खायसे फरायसाफ्रा बै कन्टिनिउटिया थाया। मेट्रिक थाखोसिम जेरैबायदि फरायदोंमोन बा गार्जेननि गोजानाव थानानै मालाबा बिसोरनि माबाया एसे दोरोदलाङो। बेफोरबायदि दोरोदनायनि जाहोनाव बिथांमोना मालाबा माने डाइभार्ट जालाङो। नाथाय बे फरायनायनि जिथु कनसिस्टेन्सि थानांगोन आरो गार्जेनफ्रा नोजोर होनांगोन, फोरोंगिरिफ्रा नोजोर होनांगोन। आथिखालनि लाइमोनफोरा समाज बेरेखा खामानियाव गोबां नांथाबबाय, बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बेथ' मोनसे बिराद गाज्रि आबहावा दा। बेयो बर'निल' नङा, जोंनि सारा आसाम बा जोंनि सा सानजा भारतआवनो बे फरायसाफोरनि गेजेराव समाज बेरेखा आरो फेग्रा मुवा बाहायनाय जेरै गान्जा, ड्राग्स बेफोरनि प्रचलना, बेफोरनि बाहायनाया गोबां बांबोनो हमदों। बेयाव माखासे ड्राग्स रेकेटफोर दङ। जोंनि गेजेराव बिथांमोना हाबनानै समाजाव मोनसे गाज्रि थासारि सोरजिनायनि मोनसे हाबाफारियाव बिथांमोना हाबसोमनानै दङ। जों बेफोरखौ आइडेन्टिफाइ खालामनानै होबथानायनि राहा लानांगोन। धेकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय जोङो बेखौल' मोनसे हास्थायदों जे जोंनि बर' जाथिनि गेजेराव बेबायदि गावारि गावनि फसंथान प्राइभेट स्कुलनिफ्रायनो जा सरकारि स्कुलनिफ्रायनो जा जेरैबायदि जोङो फार्स्ट डिभिजन जोङो दा दिनै टप 10 जेरै 10 जन फरायसा बरायनाय हाबाफारि लादों। बाहाय जोङो दिनै सायख' 87%निफ्राय जोङो 70%सिम जोङो गाहायसिम बोख्लायनानै जों बे 10 जन मोननो हादों। जों बेखौ जों गोग्गानाय मोन्दों आरो उनावबो जों आसा खालामदों बेबायदिनो गोबां फरायसाफ्रा थुलुंगाखांनानै बेबायदिनो साबसिननिफ्राय हामसिन रिजाल्ट मोनगोन आरो बेखौनो मिजिं थिनानै जों दिनै धेकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय बे हाबाफारिखौ जों लानाय जादों आरो बेथ' आरो जोंनि बे बर' जाथि हिसाबैसो जोङो बेखौ बरायनानै लादों। मानो होनोबा जोंहा बेहाय धोरोमनि जेबो गोग्गानाय गैया आरो धोरोमजों जोंहा बेहाय फरायनायाव जोंहा जेबो लोब्बा गैया। बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म जोंमा आश्रमाव फरायनायानो जा, गुबुन फरायनायावनो स्कुलावनो फरायनाय जा, जिखुनु जौसिन मासि मोननाय फरायसाफोरखौ जों बरायगोन, जों बेखौ थांखि लाखानाय दं आरो बेखिनियानो। दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्म जोंमा आश्रम बाटासिपुराव थानाय 2 नं थाराइबारियाव गायसननाय बे फरायसालिया देग्लायनि 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बेवहाय धेकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादाबो धेकियाजुलि आनसलिकनि सिङाव थानाय टप 10 ब्रह्म धोरोम सिबियारि फरायसा फरायसुलिफोरखौ बेहाय बरायफैदों। दिनैनि साना जोबोर गोजोनथाव। जोङो जोंनि फरायसालियाव फरायखानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनायजों लोगोसे आरोबाव आनसलिकनि सिङावनो थानाय गुबुन गुबुन फरायसालियाव फरायनाय उथ्रिसारनाय जि टप 10 फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनखौ बरायफानो मोननानै गोजोननाय मोन्दों। गुरुदेव कालिचरण ब्रह्म जोंमा आश्रमा देग्लायजों 3 आथालाव मेट्रिक आनजाद उथ्रिसार होनो हादों। नैबे बेटसआ 3rd बेच।
बेहायबो 100% जोंना रिजाल्ट जादों। 20 जन होदोंमोन। 20 जनाव जोंनिफ्राय सासे डिस्टिंसन दङ आरो सा 6 फार्स्ट डिभिजन दङ, सा 11 जन सेकेन्ड डिभिजन आरो सानै थार्ड डिभिजन दङ। दा गुरुदेव कालिचरन ब्रह्म जोंमा आश्रमा देग्लाय खोब गोजोननाय मोन्दों। जोंनिफ्राय देग्लाय फार्स्ट टाइम लकडाउननि उनाव जि आन्जाद होनाय बेवहाय डिस्टिंसन मोननो हादों सासे आरो फोसावखानाय बायदियै जोङो बिथांनो फरायसालि सामलाय आफादनिफ्राय 5,000 राङारि मददबो हरनाय जादों अनसुंथाइ। दा आसा खालामदों बिथांमोना गावबागाव जि मोनसे जिउआव थांखि लानानै आवगायदों बे थांखियाव जाफुंसारथों जों बेखौनो सानो। आरो जोंनि फरायसालि गायसननायनि गुदि थांखियानो जाहैबाय बे ओनसोलाव थानाय फरायसाफोरखौ जोङो गुन गोनां सोलोंथाइ होनानै इयुनाव साफा जाफुंसार मानसि दानानै होनो हायो बेखौनो नोजोर बोनानै गायसननायमोन। आरो बेबायदिनो जों खामानि मावदों आरो मावलांबाय थागोन। ना रिजाल्टखौ आं बेखौ थोजासे होननानै बुंनो थाङा, नाथाय थुलुंगा होनो थाखाय बुंनांगोन जोङो जिहेथु मालाबा सम आरो थासारिजों जाबायदि सानो बेबायदि रिजाल्टआ फैया। थिग बेबायदिनो फार्स्ट डिभिजना जाबायदि फैनांगौमोन बेबायदि फैयाखिसै। थेवब्लाबो जोंनिफ्राय डिस्टिंसन मोननो हानायाव जोंहा गोजोननाय दङ। उननि जि आथाल बे आथालाव जोङो जोंनि साननाय बायदियै रिजाल्ट खालामनो हागोन बेखौ आंहा फोथायनाय दङ।